बर'नि मोनफ्रोमबो सोमावसारनाय जे 1967 निफ्राय जिथिया पिटिसिनि दैदेननायाव उदयाचल सोमावसारदों बे समनिफ्रायनो रुंसारि नन्दाराम बर'आ जड़ित जाबोदों हयथ' बे समाव खोब सेंग्रासोमोन स्कुलफ्राव फरायनाय कलेजाव फरायजानाय बेबायदि समनिफ्राय बिथाङा मुभमेन्टफोरजों जड़ित जादों बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थुनलाइ आफादनि नेतृत्व रमान स्क्रिप्ट नांगौ होननानै सोमावसारनाय उनाव आरो मा बुंगोन जोंहा बे NDFB नि सावरायनाय सोमावसारनाय BLT नि सोमावसारनाय बे गासैबो सोमावसारनायफोरजों बिथाङा जड़ित दंमोन बे ओनसोलनि बर' जातिखौ बर' समाजखौ जौगाखांहोनो थाखाय बिथाङा खुनु सोमावसारनायखौनो एरखेनानै थायाखैमोन बेनिखायनो जों बिथांखौ साबायखर होनांगोन बिथांनि जि रुंसारि जानाय बेयो जोंनि थाखाय जोंनि समाजनि जोबोद खहा बेखौ सुफुंनो हायै खहा जाबाय खिन्थु बिथाङा जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय जिखिनि दिनै समाजनि थाखाय खामानि मावबाय बेखौ जों गोसोआव लाखिनानै अरायबो खामानि मावलांगोन जोंनि उन जोलैया जाहाथे बिथांनि जिउ खुंनायनि गेजेरजों गावनि समाज गावनि जाति गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो जाहाथे थुलुंगा मोनो हास्थायो जों बिथांनि न'खरनि जि थालांबाय जि न'खर थालांबाय बिथांनि बिसि आरो गथ'फोर बिथांमोनखौ जाहाथे जों जोंनि सरकारनिफ्राय मारै हायो बेखौ सुंस'नायनि बेब'स्थाखौ सिन्था खालामगोन सिन्था खामानि मावगोन बिथाङा सासे जोंनि गोगोम आरो सेल्फलेस बेबायदि दैदेनगिरिमोन आरो बेबायदि हयथ' दैदेनगिरि जोंनि खैराबारि ओनसोल मोनगोन ना मोना जोंहा एसे सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जादों जियानो दा जाथों जों बिथांखौ गोसोखाङो बिथांखौ सनमान होयो आरो बिथांनि मुंखौ अरायसम जोंनि समाजाव फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावदों बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासनोग्राफि केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আৱাজ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনেক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে एक्स-रे सोनोग्राफी এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক সাৰ্ভিস দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যেটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতি আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম